खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय SBbodo निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। जुलि जानायनि मेहेन्दिया आखाइनिफ्राय खारजोबैयावनो हमजाबाय हौवा गोदाना सिखाव खावनानै मोननाय सना रुफाजों दोलै नोगोरै जुलि खालामनानै लाबोदोंमोन आरो सिखाव खावनानै मोननाय मुवा बेसादखौ फाननानै जुलिखौ खुंदोंमोन सिखाव गुलजार हुसेना नाथाय खाफाल गाज्रि जुलिनि मेहेन्दिया आखाइनिफ्राय खारस्लाबैयावनो पुलिसजों हमजाबाय सिखाव गुलजार हुसेन आरो आब्दुल रहिमा। बे जाथाया नगावनि इटाचाली टाउनाव जादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 12 अक्ट'आव सिखाव खावनाय जाथायखौ लानानै केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बे केसाव संदानानैनो सिखाव गुलजार हुसेन आरो आब्दुल रहिमखौ हमनो हादों। बिसोरनिफ्राय 3 लाख रांसोनि गहेना आरो 50निफ्राय 60 रांसोनि पिस्तलनि थोरसि लथाबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों। सिखावफोरनाव सोंनाय फिननाय लानायनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सिखाव गुलजार हुसेन आरो आब्दुल रहिमा मोनसेल' सिखाव खावनायाव आखाइ गैया, गोबां सिखाव खावनाय जाथायजोंनो आखाइ दङ आरो सिखाव खावनायाव बिसोर सानैल' नङा गावसिनिया सिखावनि गें दं होननानैबो मान लादों आरो सिखाव खावनानै मोननाय मुवा बेसादफोरखौ फाननानैनो मोननाय रांजों जुलि खालामनायखौबो सिमान लादों गुलजार हुसेना। बाक्सानि EM राकेश ब्रह्मनि बियाब मुसलपुर बियाबाव BPF आरो UPPL दोलोनि गेजेराव गाग्लोबलायनाय जाथाय जादों। नाथाय मा जाहोननि थाखाय UPPL आरो BPF नि गेजेराव बेबायदि गाग्लोबनाय जाथाय जादों आरो जाथायखौ लानानै सोर दैदेनगिरिया सैथो बुंदों आरो सोर दैदेनगिरिया नंखाय बुंदों? मा जाहोननि थाखाय बेबायदि गाग्लोबनाय जाथाय जादों बेनि सायाव BPF नि बारग' EM अनसुमै खुंगुर बर'आ फोरमायथिदों दि आथियाबारिनि मानिकपुराव गंसे न'आव मोनसे सावरायनाय हाबाफारि जादोंमोन जेरावनाखि UPPL निफ्राय BPF आव गोबाङानो हाबफैगोन बेखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। बेखौ खौरां मोननानैनो UPPL नि सेंग्राफोरा जौ लोंनानै सिखा लावथि बायदि बायदि लानानै फैदों आरो जायफोर UPPL नि लाइमोनफोरा दा BPF आव हाबफैदों बिथांमोनखौ जेरै-मेरै गाग्लोबफैदों। उनाव जाथायखौ सामलायनो थाखाय पुलिसखौबो लेंहरनाय जादों। नाथाय गाग्लोबग्रा सुबुंफोरा UPPL नि जानायलाय पुलिसा लाथिख' जेबो खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों बारग' EM बिथाङा आरो बे गाग्लोबनाय जाथायजों 3 सुबुंफोरा जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बारग' EM बिथाङा बुंथिबावदों दि मानिकपुर गामिनिफ्राय UPPL नि गासैबो सोद्रोमाफोरानो BPF जों फैजोबगोन बेखौ मिथिनानैनो बिथांमोनहा लाजिदों आरो खर' गुदुं जादों जायनि थाखाय आथियाबारिनिफ्राय सेंग्राफ्रा जौ लोंनानै फैनानै जानला मोनला बुफैदों होननानै फोरमायथिदों BPF नि बारग' EM अनसुमै खुंगुर बर'आ। बेनि अनगायैबो अदालबारिनि BPF अफिसावबो बेबायदि जाथाय खालामफैदोंमोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। गुबुन फारसेथिं EM राकेश ब्रह्मआ जाथायनि सायाव गुबुन फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि जायनाखि जोंनि मावथिफोरा अदेबानि UPPL नि मावथिफोरा सानफ्रोमबो हाथायाव कालेक्शन खालामो जेरावनाखि BPF निया जौ बेदरनि जानाय लोंनाय सोलिगासिनो दंमोन बेयावनो UPPL नि मावथिफोरा लामाजों थांबाय थानाय समावनो BPF नि मावथिफोरा सिखा बायदि बायदि लानानै गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों EM राकेश ब्रह्मआ। लोगोसे फोरमायथिबावदों दि गाग्लोबग्रा सुबुंफोरखौ जोबथेसालियाव सोनो थाखाय पुलिसखौ बुंथिनाय जादों नङाबा जोंनो 25,000 मानसि जमा खालामनानै गाग्लोबग्राखौ नागिरगोन होननानैबो बुंथिदों EM राकेश ब्रह्मआ। लोगोसे बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैनो हमबायमोन नाथाय माखासे सुबुंफोरा गोजोन गैयै खालामनो नाजादों होननानैबो बुंथियो EM राकेश ब्रह्मआ। रायजोआव फिन BJP नि दैदेनगिरि एरेस्ट जादों। गुबुन गुबुन बिफानाव साख्रि होनायनि मुङाव आसामनि कार्बि आंलं जिल्लानि BJP नि किसान मर्चानि नेहाथारि मुन इंटिभिखौ हमनायजों लोगोसे बिथांनिफ्राय 9,52 लाख रां मोननायनि उनाव फिन दा BJP नि सासे दैदेनगिरिया हमजादों। बे खेबाव नंखाय रां फालांगि खालामनायनि दायाव BJP नि दैदेनगिरिया हमजादों। मुङा आमिर हुसेन। नगाव पुलिसा नगावनि रुपुहिहाट ओनसोलनिफ्राय हमदों। रुपुहिहाट ओनसोलाव रेड खालामनानै नंखाय रांनि फालांगि खालामनायनि दायाव आमिर हुसेनखौ हमनो हादों आरो बिथांनि न'आव नंखाय रांजों लोगोसे नंखाय रां साफायग्रा मेसिनबो हमनो हादों। रायखांनो गोनांदि साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनायनि उनाव रायजोआव माबायदि नंखाय सना आरो नंखाय रांनि फालांगि सोलियोमोन बेफोर सोराङाव फैदों। साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनायनि उनावनो गोबां नंखाय सनानि फालांगिरिफोरा गाव गावखौनो गथायफैदोंबो आरो माखासेया पुलिसनि आखायाव हमजादों। बेनिनो सानसे सिगां हजायावबो 3 नंखाय सनानि फालांगिरिफोरखौ हमनो हानाय जादोंमोन।
उदालगुरि जिल्लायाव हाग्रा ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय रायजो राजाफोरनो हानि पाट्टा राननानै होदों बिटिसि सोरखारा, जेराव बाहागो लादों एमएलए गबिन्द बसुमतारीजों लोगोसे इएम रन्जित बसुमतारी बिथाङाबो। उदालगुरिनि आमजुलि हाजोजुलियाव हाग्रा ओनसोलाव रायजो जाबोनाय 440नो हानि पाट्टा होनाय जादों होननानै फोरमायथिदों गबिन्द बसुमतारीया। बेनि अनगायैबो माजबादावबो 700 नखरनो हानि पाट्टा राननानै होनायनि हाबाफारि लादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो बेनि थाखाय भारत सोरखारनिसिमबो साबायखर बावहरदों, मानोना एसटी एन्ड ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2005 पास जानायनि थाखायसो आयेन मोननो हादों आरो हा पाट्टा गैजायैफोरनो हानि पाट्टा होनो मोनदों होननानै फोरमायथिदों। नाथाय जायफोर 2005 मायथाइनि उनावसो थाफैदों बिथांमोनहा हानि पाट्टा मोननाय नङा। बेनि अनगायैबो हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरा हानि पाट्टा मोनखांनायनि उनाव हाखौ फाननो मोननाय नङा, मानोना हा फाननो थाखाय गनायथि होनाय जायाखै। आबाद मावनो थाखाय आरो थानो थाखायसो हानि पाट्टाखौ होनाय जादों होननानैबो बुंथिदों गबिन्द बसुमतारीया। गंसे बास आरो गंसे पिकआप गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायनि जाहोनाव 6 सुबुङा जोखोम जादों। AS17B 6898 नम्बर थानाय पेसेन्जार बास आरो AS01MC 8252 नम्बर थानाय पिकआप गारिया आसामनि गवालपारा जिल्लानि दुधनैनि दाब्लि गामियाव जाब्रबथाय जादों, जेराव पिकआप गारिया बेलथायदों आरो बासआ लामानिफ्राय गुबुन दिग फारसे थांदों। गंनै गारिनि गेजेराव सौग्रावलायनाया एसेबां गोख्रोंमोनदि पिकआप गारिनि सालायग्रा नुर आलम, जाय 32 बोसोर बैसोनि, बिथाङा गारि सिङावनो नांथानानै थानो गोनां जादों। उनाव गारिखौ हाख'नानैसो बिथांखौ गोब्राब थासारियाव बोखांनो हादों आरो बिथांखौ गवालपारानि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जादों। गुबुन फारसेथिं बासाव थानाय 15 सुबुंफोराबो जोखोम जादों, जायनि थाखाय बिथांमोनखौबो कृष्णाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला बासआ गवालपारानिफ्राय फैदोंमोन आरो गुवाहाटी फारसे थांनो नागिरदोंमोन। गुबुन फारसेथिं बलेर' पिकआप भेनआ कृष्णाय फारसे थांनो नागिरदोंमोन। बेयावनो गंनै गारिनि गेजेराव दुधनैनि दाब्लियाव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों। साब इन्सपेक्टर जुनमनि राभानि थैनाय केसआ सुस्रांजायैयावनो साब इन्सपेक्टर जुनमनि राभानि गारिखौ जाय ट्राकआ सौख्रांदोंमोन बे ट्राकखौ सालायग्रा होननानै आखाइ दैखांफैनाय सुमित कुमार पालआ बेल मोनबाय। रायखांनो गोनांदि साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनाय केसआ रायजोआव सोमावग्लुंनायनि माखासे सान उनावनो सुमित कुमार पालआ जख्लाबन्दा पुलिस थानायाव गावखौ गथायफैदोंमोन। साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनाय केसखौ दा सिआइडिआ नायबिजिरगासिनो दं, नाथाय केसआ सुस्रांजायैयावनो सुमित कुमार पालआ बेल मोनबाय आरो इउपि फारसे सौहैबाय होननानैबो मिथिहोदों। बेराफारसेथिं साब इन्सपेक्टर जुनमनि थैनाय केसखौ लानानै बिजिरनाय नांगौनि थाखाय राभा फरायसा आफादनि दैदेननायाव रायजोनि दाब दाब जायगायाव खुद्रिनाय हाबाफारि लानाय जागासिनो दं। जाथायनि सायाव सिबिआइ नायबिजिरनाय नांगौनि दाबि खालामदों। ओजोंहाय जाथायनि सायाव सिबिआइ नायबिजिरनाय जागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदोंब्लाबो दिनैसिमबो सिबिआइआ नायबिजिराखै आरो सिआइडिनि गेजेरजोंसो नायबिजिरनाया जागासिनो दं। दिनै रनिखाता सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थि जागोन। रायजो राजानिफ्राय मदद मोननो हास्थायनानै खौरांगिरि मेल खुंदों UPPL दोलोआ। खौरांगिरि मेलनि गेजेरजों 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनिफ्राय सायख'जानाय बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों UPPL दोलोनिफ्राय। बिथांमोनहा फोरमायथिदों दि बिथांमोनहा 15खौ सायख'नानै थांनाय 8 मे 2023आव नमिनेसन लाइ गथायदोंमोन। 15नि मादाव सासेया ST रिजार्भआव उइदाउट कन्टेस्ट, अदेबानि गुबुन बेरेखा बिजाथि गैयैनि थाखाय देरहाखाबाय। दा 14 बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय नाजागासिनो दं होननानै फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्राय। अंगनबादि मिरु लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननो थांनाय बिजेपिनि एमएलएखौ रायजो राजाफ्रा होखारहरदों। आसामनि दिगबै बिधानसभा बियाबनि बिजेपिनि एमएलए सुरेन फुकन बिथांखौ रायजो राजाफ्रा होखारहरफिनदों। फोरमायथिनाय बायदिब्ला एमएलए सुरेन फुकन बिथाङा ओनसोलनि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावाखै, बेनिखायनो अंगनबादि मिरु लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनबाल' जानाय नङा, लामा मोजां बानायनानै होआखै आरो त्रिपाल राननानै होनो थाखाय जि खोथा होदोंमोन बेखौबो एमएलएआ मावफुंनानै होआखै होननानै रायजो राजाफ्रा खुद्रिदोंमोन आरो सुरेन फुकनाव सोंथि खालामदोंमोन, जेराव रायजो राजाफोर आरो एमएलएनि गेजेराव दान्थे बिदान्थेबो जादों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला एमएलए सुरेन फुकना रायजो राजाफोरखौ हुमखि होनानै खोथा बुंदों, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिजेपि गो बेक स्लगान होनानै बिजेपिनि एमएलए सुरेन बिथांखौ होखारहरफिनदों।
नंखाय रां आरो नंखाय सना फालांगि खालामग्रा सा 62खौ लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्राया दासिम हमबाय। एसपि आनन्द मिश्राया लखिमपुराव ट्रेन्सफार जाफैनाय लोगो लोगोनो नंखाय सना आरो नंखाय रांनि फालांगि खालामग्राफोरा गावसोरनो सारेन्डार जाफैनो थाखाय पुलिस थानायाव होंगो दोंगो जाफैदों। लखिमपुरनि नावबैसा, मंगालमारा, दलाहाट आरो सा लखिमपुर ओनसोलफोराव सिग्रोमदोंमोन। सारेन्डार जाफैनाय आयेन बेरेखा फालांगिरिफोरखौ लोगोआव लाफानानैनो आयेन बेरेखा नंखाय सना आरो रांनि फालांगि खालामग्राफोरखौ सिग्रोमदोंमोन एसपि आनन्द मिश्राया, जेरावनाखि बिथाङा दासिम सा 62खौ एरेस्ट खालामनो हाबाय आरो गोबां नंखाय सनानि नावबो हमनो हादों। नंखाय सना आरो नंखाय रांनि फालांगि खालामग्राफोरनि सोमोन्दै खौरां होनो थाखाय टल फ्रि नाम्बारबो होदोंमोन एसपि आनन्द मिश्राया। टल फ्रि नाम्बारा 6000815799। जोबनायाव जायफोरा मटर साइकेल एबा स्कुटि बायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय मोनसे फोसावथाय। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' हन्डा श'रुम आरो काजलगावनि पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय थाद'नाय गैयै अफार फोसावदों। बेनिखायनो जेखि जाया समाव नोंथांमोनहा मटर साइकेल नङाबा स्कुटि बायनो गोसो दंब्ला मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुम नङाबा काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनो हागोन। मानोना बे मोननै श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटि बायोबा नोंथाङा माखासे अफार मोननो हागोन, जेरै गोलोम बोथोरनि थाखाय बेसेन नाङालासे गंसे फेन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौबो नोंथाङा सोलायनानै गोदान मटर साइकेल नङाबा स्कुटि लाबोनो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा बायनो लुबैयोब्ला 7006012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। नङाबा काजलगावनि श'रुमनिफ्राय बायनो गोसो दंब्ला 8011277099 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।